मोजां मोनलायनाया लैथोनि गोथौ दैजों रुजुजायो। जेरै बांद्राय गोथौ दैयाव थब्लयोब्ला थाब सिखांफिननो गोब्राब जायो, थिग बिब्दिनो बांद्राय गोसो होथाबनानै मोजां मोनलायब्लाबो माबाफोर जाहोननि थाखाय गावस्रालायनांगौ जायोब्ला थाब बावगारफिननो गोब्राब जायो। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय फैदो दिनै नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिरख'नाय। बेयो मोनसे कमेडि शर्ट भिडिअ। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअआव नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, मनीषा, बाबलु, फैलाव, जयन्त। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टआनो जादों जयन्त आरो फैलाव। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारफोरानो जादों जे जयन्त एफ फैलाव। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों JNF फिल्म प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। दासिमबो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि सेकेन्ड चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेखौबो भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थागोन।